एरखो ओरै बोखाना हो बोखानानै दैदेनगिरिफोरखौ जों लामा नायगासिनो दंमोन रावबो दैदेनगिरिफोरा जोंनि खाथियाव फैयाखै बिपिएफनि सरकार सालायनायावबो रावबो दैदेनगिरिफोरा फैयाखै दानि गोदान सरकाराबो जोंखौ खौरां लाफैयाखै सरकारा फैयो आरो थाङो नाथाय जोंखौ रावबो नायसनफैया जों सोरखौ आसा खालामबावनो नांगौ बेखायनो जों रायजो राजाफोरानो बे दालांखौ फोसाबबाय कात्रिबारि गामिनि रायजो राजाफोरा खुथारै सरकारनिसिम खावलायनाय गावसोरनि जेंनाखौ सुस्रांनो नंगौ कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कात्रिबारि गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि गामिनि गोबाय बायला जिला जानानै गोदोसोना थानाय गंब्रै दालांखौ सरकारा नायसनफैनि गावसोरनि गामिनि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर ओंखारनानै फाहामदों थांनाय गोजाम बिपिएफ सरकार आरो दानि गोदान सरकारा गावसोरनि जेंनाखौ बोस्रांना होयैखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों लोगोसेनो बडलेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों दानि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सरकारनिसिम गावसोरनि जेंनाखौ बोस्रांना होनो थाखाय खावलायदों बे समाव रायजो राजाफोरा जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मोनथिना लानि आंथ' फोरमायनो सानो बिटिसिआ आजिखालि 20-21 बोसोर जाबाय गंब्रै दालां बेबादिनो हालादाव दङ आरो दा जोङो रायजो राजायानो ओंखारनानै दालांनि दुरबलखौ नायनानै दुर्घटनाबो जायो गोग्लैयो सोरबाया लोंना फैनाय जाना फैनाय आलासि उलासि एम्बुलेन्स थांनायनि थाखायबो जोंनाव जगार गैया बिराद जालायाव गोलैना दं बे खात्रिबारि गामिया स्कुल कलेजाव थांनाय फैनाय ओरैबायदि जारला दा बे समयसाखौ जोङो एसे बिटिसि गभर्नमेन्टखौ बुंनो सानो जाहाथे बेफोरखौ एसे फल' खालामफैयो नायफैयो दिनैसिमबो फैफेरा बिटिसिआ गैयाब्लाबो 20 बोसोरसिम जाना थांबाय बिपिएफनि आमोल इउपिपिएल फैबावबाय दिनैसिमबो जेबो बे दालांनि सोमोन्दै बुंग्रा नायग्रा होनग्रा मानसियानो गैया दा बिनिखायनो आं फंसे खोथा बुंनो सानदों जाहाथे बे खात्रिबारिनि बेबादिनो एखे सेम टु सेम आरो गंसे दालां दंबावो गंनै दालां दंबावो गंथाम गासै टटाल गंब्रै दङ दा आङो बिटिसि गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टखौ बे खोथा फंसेखौल' आं खावलायनो सानो जाहाथे स्कुलाव थांनाय एम्बुलेन्स थांलाय फैलाय खालामनाय बेफोरो जाहाथे बे दालांखौ बानायना होफैयो आरो जोंनि बे एम्बुलेन्सआबो फैनो हायो गोरलै जोनोम जानांगौब्लाबो जोङो लामा ससेयावनो जोनोम खालामनांगो ओरैबायदि समस्या बे जोंनि खात्रिबारिनि दालाङा नायसनाखै बिलकुल नायसनाखै जों बिराद दुखुआव दं दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा दि मानो फैया बिसोरो गभर्नमेन्टआ जायो थाङो मोननै मोनथाम गभर्नमेन्ट फैयो मोनसे थांखांबाय मोनसे फैबावबाय बेजोंबो जेबो जालिया दा जों मा सोरनाव आसा खालामनांगौ बेनिखायनो जों रायजो राजा ओंखारनानैनो बेखौ थागथियारि खालामनाय जाबाय दालांफोर लामायाबो जायाखै BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75 जौखोन्दो रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50 जौखोन्दो रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25 जौखोन्दो रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बडलेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड' इंराजि एसामिस पलिटिकल साइन्स हिस्टरी इकोनॉमिक्स एडुकेशन फिलसफी ससियोलॉजी जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी
govindcollege@gmail.com